हायोबा बे जयनिंआव उमुक नामनि उमुक प्राइमारिनि बा ब्लकनि बा जिल्लानि कमिटिनि सोद्रोमा होननानै जुदि बुंनो हायोबा आङो बिपिएफ दलनि राजनितिखौ टेक खालामगोन आरो बिथांमोना गावबा गावनि उदैनि गावबा गावनि स्वार्थनि थाखायल' पुरन खालामनो थाखाय दिनै इउपिपिएल हानजायाव बिथांमोना थांदों एबा गादिनि निसा एबा थै मोनलाङाबा गोहोनि थै मोनलाङाबा दसेनो जिरायना थानो हाग्रा सुबुं नङा मुरगि बेराम रखम थोर थोर माने खमफिनानै गोग्लैग्रा सुबुं बिथाङा गादिनि थै मोनलाङाबा दा बिथाङा 19 नं जि माना सेरफां समस्तिनि रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरखौ बिथाङा माने अबिश्वास खालामदों बिथाङा माने फोथायनाय गैयै खालामनानै बिथाङा हरसेनि गेजेरावनो उल्थायनानै बिथाङा मा जादों इउपिपिएल दोलोआव जयेन जादों बाक्सा जिल्लानि सालबारियाव सालबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएल आरो सालबारि बिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफोरनि बानजायनायाव सालबारि जिल्ला कमिटि इउपिपिएलनि मावख'आव मैया ग्रेन्ड जयनिं सेरेमनि हाबाफारि लानाय जादों बिपिएफ दोलोनिफ्राय 597निबो बारा सुबुङा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनना हाबदों लोगोसे एक्स बेल्टिनिफ्राय सा 6 सुबुंफोरा बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोननानै हाबनाया नंखाय होननानै खेंफोरथि होयो 2 नं सालबारि बियाबनि बिपिएफ दोलो एमसिएलए जय मुसाहारिजों लोगोसे सालबारि ब्लकनि बिपिएफ कमिटिनि आफादगिरि राजु कुमार बसुमतारी बिथांमोना खौरांगिरि नोंथांमोननिसिम आरो लोगोसे बे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो सोलिबाय थानाय जे आइ दुर्गा जे फुजा बे फुजानिसिम गासै बिटिआर बासि रायजोफोरनिसिम जोंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो आं आइ दुर्गानि सेराव आरज गाबो जाहाथे बिटिआर बासि जि रायजोफोर दङ बे रायजोफोरनिसिम जाहाथे माने गावबा गावनि जि जिउ खुंनाय बे जिउ खुंनायाव जाहाथे गोहो हरो बेनि थाखाय आङो आइ दुर्गानिसिम आरज गाबहरो जे दिनै जोङो जे खौरांगिरिनि जि मेल बे मेलखौ खुंफुंनायनि गुबै थांखियानो जाबाय मैयासो एबा 30/9/2022 खालारै सालबारि प्राइमारि कमिटि सालबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएल हानजानि बानजायनायाव बिथां बिटिसिनि इएम धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव सालबारि हालामाव मोनसे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि जि प्रग्राम बे प्रग्रामखौ लानायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोनदों आरो बिथांमोना बे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना दाबि दैखांदों दि बे खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंदोंदि बे जि ग्रेन्ड जयनिं जि सेरेमनि बे ग्रेन्ड जयनिं सेरेमनियाव सा 597 जन सोद्रोमाजों लोगोसे सा 6 एक्स बिएलटि सोद्रोमाफोरखौ जयेन जानायखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों बा निउसनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों नाथाय जोङो बे सा 597 जन जिखिनि सोद्रोमाफोर दङ बे सोद्रोमाफोरनि गेजेराव जोङो जेनेरेल सोद्रोमाखौ सासेबो जोंनि बिपिएफनि हार्ड वर्कार बा हार्ड कर्मी हिसाबै जों नुनो मोननाय जायासै आरो लोगोसे जि सा 6 जन जिखिनि एक्स बिएलटि बे एक्स बिएलटिफोरा इउपिपिएल दोलोआव जि जयेन जानाय बे जयेन जानाय जिखिनि दाबि दैखांदों बा फोरमायदो बे एक्स बिएलटि बिथांमोनाबो थांनाय जों मिथिनाय बायदियै थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो बिथांमोनखौ बिपिएफ हानजानिफ्राय माने एक्सपेल खालामनायखौ बे जिखिनि मेल बे मेलाव बिथां धनन्जय बसुमतारी जिखिनि इएम बे इएमआ बिथाङा बे सालबारि जि सान्तिपुराव हेन्डलुम बड'लेण्ड हेन्डलुम जि मिसन बे मिसननि मोनसे आधा खेला स्थापन खालामनो फैदोंमोन आरो लोगोसे 2 नं सालबारि समस्तिनि एसटि बर्डनि चेयारमेन मानगोनां बिउटि बसुमतारीनि जि हस्टेल बे हस्टेलाव बड'लेण्ड हेन्डलुम जि मिसन बे मिसननि आधा खेला स्थापन खालामनो थाखाय बिथाङा बेयाव नुजाथि फैदोंमोन बे नुजाथि फैनायावनो जि ग्रेन्ड जयनिं जिखिनि सेरेमनि बे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि हाबाफारिखौ बिथांमोनखौ लानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन नाथाय जों मिन्थिनाय बायदिब्ला जिखिनि 597 जन बिथांमोना जिखिनि दाबि दैखांदों बा धनन्जय बसुमतारी जि इएम बे इएमआ बुंनाय बायदिब्ला 596 जन जिखिनि सोद्रोमाफोर बे इउपिपिएलआव जयेन जादों बांसिनानो जिहेतु बिपिएफनि बिथांमोना दाबि दैखांदोंमोन बियो आसलते नंखाय होननानै जों बुंगोन मानो होननानै बुंब्ला जों जिखिनि मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना अरुणोदय जिखिनि स्किम बे स्किमनि जोहै गोबां फैसा सोना होगोन आरो जब कार्ड हल्डारनि जोहै गोबां फैसा सोना होगोन आरो PMAY जिखिनि ग्रामीण न' लुफुंनाय बे लुफुंनायखौ राननानै होगोन होननानै गोबां सुबुंखौ
गोबां साधारन सुबुंफोरखौ बिथांमोना लिंहरनानै ज' खालामनानै बिथांमोना बे जयनिं सेरेमनिखौ लानायखौ जों मिथिनो मोन्दों। थारैनो बिथांमोनखौ जयनिं खालामनो थाखाय लिंहरनाय जों मेलाव नुनो मोननाय जायाखै। बिथांमोनखौ मात्र अरुणोदय स्किम, जब कार्ड हल्डार आरो PMAY आरो गोबां माबा माबि आसनि होगोन होननानै बिथांमोनखौ बेंक एकाउन्ट, पान कार्ड आरो आधार कार्ड गोबां माने कार्ड लानानै बिथांमोनखौ फैनानै बिथांमोनखौ जमा होनो थिननायखौसो खावलायहरनायखौसो जोङो नुनो मोन्दोंमोन। दा बेयाव बिनि गेजेराव बिथांमोना बुंदों जे जिखिनि जायफोर XPLT बिथांमोना हाबदों बा UPPL दोलोनि जिखिनि निति जि आदर्श बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना हाबदों होननानै बिथांमोना जिखिनि दाबि दिखांदों। बिथांमोननि हाबनायनि जिखिनि थांखि, बे थांखिया बिथांमोना जोंखौ BPF हानजाखौ बिथांमोना सोंखारिदों जे 17 बोसोराव लायनो जों BPF हानजाया बिथांमोननो जेबो सुबिदा खामानि मावनानै होआखै। दा गाव गावनि जिखिनि पार्सनेलि लाइफआव जोङो जेबो खामानि मावना होआखै, बेनिखायनो बिथांमोना माने BPF दोलोखौ गाज्रि मोननानै UPPL दोलोआव हाबदों होननानै बिथांमोना दाबि दैखांदों। नाथाय 19 बोसोरनि उनावसो दिनै गिनि बाथ्राखौ मानो बुंखो? 17 बोसोर बिथांमोना रुलिंआव थानाय समाव, पावाराव थानाय समाव बिथांमोना जुदि BPF दोलोदोनो दंबा बे समाव बिथांमोना जोंखौ मानो खुद्रियासै? बे मोनसे जोंनिफ्राय मोनसे सोंथि सिखांदों। आरो बिथांमोना XBLT, बे XBLT एबा बिग्रायारि जि सोदोब, बे सोदोबखौ गावबा गावनि सुबिदा खालामनायनि मोनसे हाथियार बायदिसो जों बाहायनायखौ बिथांमोनखौ नुदों। नाथाय BLT बा बिग्रायारि जि सोदोब बा BLT बा XBLT बा बिग्रायारि, बिनि थांखिया बे नङा। बिनि थांखिया जों सिगांग्रो हारिखौ रैखा खालामनाय, बिनि उनावसो दलखौ रैखा खालामनाय, जोबथारनायावसो गावबा गावनि जिखिनि थांखि, बे थांखिखौ पुरन खालामनाय। नाथाय बिथांमोना गावबा गावनि उदैनि, गावबा गावनि स्वार्थनि थाखायल' पुरन खालामनो थाखाय दिनै UPPL हानजायाव बिथांमोना थांदों। आरो जों मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना दिनै नङा, 10 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बिथांमोना UPPL दोलोआव नाना नाथा देहेखे UPPL हानजानि केन्डिडेट बिथां बिन'द मुसाहारि बिथांखौ माने देरहासार खालामनो थाखाय बिथांमोना गोदोनिफ्रायनो माने जुजिबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो बेराफारसेथिं बिथांमोना दिनै माने गावबा गावनि थांखिखौ जाफुंहोयैनि बा गावबा गावनो जिखिनि बिथांमोननो जिखिनि सुबिदा मावना होनो हायैनि थाखाय दिनै जुदि BPF दोलोखौ गाज्रि मोनदोंब्ला बिथांमोना बबे मोनसे आदर्शजों, बबे मोनसे एजेन्डाजों बिथांमोना सालबारि हालामखौ जौगाहोनो थाखाय दिनै बिथांमोना UPPLआव हाबदों, बेयो जोंनि मोनसे गेदेर सोंथि जानानै दं। आरो बेराफारसेथिं बिथां धनन्जय बसुमतारी, बिथांनि मानगोनां EM, बिथाङा बुंदों जे BPF हानजाया बिथांमोननो जिहेतु 17 बोसोर जेबो खामानि मावना होनो हायाखैब्ला बिथाङा निजिनो बिथाङाबोथ' 17 बोसोर BPF हानजायावनो दंमोन। 17 बोसोर बिथांमोना BPF हानजानिफ्रायनो थांनाय बोसोराव बिथाङा माने BPF हानजानिनो टिकेट लानानै, BPF हानजानिनो गोबां सोद्रोमाफोरनि अनसायनायाव, BPF हानजानिनो गोबां नारा नाथा नाजानायाव आरो मानास सेरफांनि रायजो राजाफोरनि अननायावनो बिथांमोना दिनै मोनसे MCLA जानो हादों। नाथाय बे MCLA जानायखौ बिथाङा जानायनि उनावनो जिहेतु माने गावनि जिखिनि सुबिदा, जिहेतु BPF हानजाया माने रुलिं गभर्नमेन्टआव फैफिनासै, बे सुबिदाया गोमाजानो गिनानै रुलिं गभर्नमेन्टआव जिहेतु पावार थायाब्ला जिहेतु पावार मोना, अपजिसनाव थायोब्ला जिहेतु पावार मोना, बेखौ बिथाङा गिनानै गावनो 17 बोसोर लुटि पुटि जानानै, 17 बोसोर गावनो धोन सम्पति आरजिनानै BPF हानजाखौ गाज्रि इमेज खालामनानै बिथाङा दिनै UPPL हानजायाव बिनि एबा गादिनि निसा एबा थै मोनलाङाबा, गोहोनि थै मोनलाङाबा दसेनो जिरायना थानो हाग्रा सुबुं नङा। मुरगि बेराम रखम थोर थोर माने खमफिनानै गोग्लैग्रा सुबुं बिथाङा गादिनि थै मोनलोङाबा। दा बिथाङा 19 नं जि मानास सेरफां समस्तिनि रायजो राजाफोर, बे रायजो राजाफोरखौ बिथाङा माने अबिस्साक खालामदों। बिथाङा माने फोथायनाय गैयै खालामनानै बिथाङा हरसेनि गेजेरावनो उल्थायनानै बिथाङा मा जादों? UPPL दोलोआव जयेन जादों। गणतन्त्रखौ बिथाङा मा खालामदों? गोसोम हांगार फोनदों। गोसोम हांगार फोननानै बिथाङा दिनै मानास सेरफांनि मानगोनां जिखिनि भटार्सफोर दङ बा रायजो राजाफोर दं, बिथांमोनखौ थगायनानै मानास सेरफां समस्तिनि रायजोफोरनि आबेग आरो अनुभूतिखौ बिथाङा जोगारनानै गावनि थांखिखौ, गावनि उदैखौ, गाव गोहो मोनफुंनाय थांखिजों गावनि स्वार्थखौ पुरन खालामनोल' बिथाङा UPPL दोलोआव दिनै जयेन जानानै खामानि मावबाय थानायखौ नुदों। दिनै जोङो बिथांखौ नुदों, बिथाङा जाय खान्थियाव जानानै, जाय थोरसियाव जानानै बिथाङा देरदों, बे थोरसिखौनो बिथाङा बिसिनानै, जाय थोरसियाव जादों बे थोरसियावनो बिथाङा खिलानानै दिनै गुबुन दलाव थांनायखौ जों नुदों। बिथांखौ जों दिनै खायपात सिरा सुबुं होननासो बुंनांगोन जों दिनै बिथांखौ। दा बिथाङा दिनै सालबारियाव फैनानै मा खालामदों? दिनै हेन्दलुम जिखिनि बड'लेण्ड हेन्दलुम जि मिसन, बे मिसननि आसनिखौ गायसननो फैनानै दिनै बिथाङा
गावनो सासे थगायसुला सुबुं, गावनो सासे खायफाथिरा सुबुं, बै सुबुङा जोंनिनो सालबारि ओनसोलाव थानाय माने XBLTनि बिमुं लानानै बिगियारि जि बिमुं लानाय बिथांमोना गाज्रि इमेज लाग्रा सुबुंफोरखौ बिथाङा दिनै UPPL दोलोआव दिनै जइन खालामदों। अर्थात खायफाथिरा सुबुङा खायफाथिरा सुबुंखौ दिनै UPPL दोलोआव जइन जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो बे खौरां मेलनि गेजेरजों चेलेन्ज खालामो जे बिथाङा जोंनि BPF हान्जानि सोरबाफोर जुदि कर्मी हार्ड वर्कारा दिनै UPPL दोलोआव जुदि जइन जानायखौ दिन्थिनो हायोबा जोङो दिनै राजुवा भाबै खेमा बिगोन होननानै जों बिथांखौ खौरां मेलनि गेजेरजों चेलेन्ज खालामो। दा बेनिखायनो जोंनि जि खौरां मेलनि जिखिनि आङो मानगोनां खौरांगिरि नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनि मान बावग्रोबाय आरो नोंथांमोनखौ आं बरायबाय। दिनै थांनाय 30 सेप्तेम्बर 2022 इंराजि मायथाइयाव प्रेस मिट मोनसे जयनिं प्रेस मिट मोनसे जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों। बे जयनिं प्रेस मिटखौ जोंहा बिटिआरनि मानगोनां धनन्जय बसुमतारिया नुजाथिनानै आरो बिथांजों लोगोसेयाव जोंनि सालबारि हालामनि UPPL दोलोनि थांनाय इलेक्सनाव आंजों जेननाय दानि TCLC चेयारमेन मानगोनां बिन'द मुसाहारि आरो बिथांजों लोगोसे बिथांनि मावथि फारियाफोरा दंखायोमोन। बिथांमोना बुंदों 597 ना 96 बिदि आरोखि बिदि नाम्बार BPFनि कर्मीजों लोगोसे माखासे गुबुन दोलोनि कर्मीफोरा जइन जादों होनना बुंदों। आं बे बाथ्रानि क्लियारफिकेसन होनो नागिरदों। सिदायैनो फंसे बाथ्रायाव थोंजों बुंनो थाङोबा बे टटेलि BPFनिफ्राय जिथु मिया गावसोर खौरां बिलाइयाव फोस्रांनाय बायदिबा बे एकदम नंखाय गुखाद मिसा खोथा, टटेलि फेक रिपर्ट। बेनिखायनो आं बिथांमोनसिम UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरसिम आङो BPF सालबारि जिल्ला कमिटि एबा सालबारि समस्तिनि MCL हिसाबै आङो मोनसे खोथाखौ चेलेन्ज खालामगोन। बिथांमोना थारैनो जुदि BPFनि सासे एक्टिभ वर्कार, सासे मावथि सोद्रोमा जुदि देखायना होनो हायोबा बे जयनिंआव उमुक नामनि उमुक प्राइमारिनि बा ब्लकनि बा जिल्लानि कमिटिनि सोद्रोमा होननानै जुदि बुंनो हायोबा आङो BPF दोलोनि राजनितिखौ टेक खालामगोन आरो आं बेखौ चेलेन्ज खालामदों। बिथांमोना जे साहस दंबा बेखौ सासे सोद्रोमा देखायना होदों। बे BPF आव XBLT 6 ना 5 बिदि बुंदों आरो बिनिफ्राय सासे XBLTनिफ्राय आरोखि गावखौ खोब मैखोम XBLT संस्थापन मोनि बाथ्राखौ सोंखारिनानै बे माबा माबि बुंदों। आगोलाव बे जोंनि दोलोखौ सोंखारिग्रा बे जोंनि जिथु XBLTनि जेखौ बुंना लादों आं बिनि सिनायथिखौ होनो नागिरदों। बिथांनि नामा बिमल उरफे निग्र बर' होनना बुङो। बिथाङा सासे जोंनि हार्ड वर्कार्सथ' नङा। सिजफायार टाइमाव बिथाङा नाजानाय मा साननानै जोंनि BPLTआव सहयोग खालामदोंमोन। सिजफायार टाइमावसो दै, स्टार्टिङाव बिदिहाय माबा गैया आरोखि, आन्दलन टाइमाव बिदि माबा गैया। बिनिफ्राय गथ'नि मनोबुत्ति आखल खान्थिया बारा रोखा नंखायामोन, मोजां नङामोन। गेजेराव बिदि फां फुं खालामनो थाखाय जोंनि सेंग्राफोरा, जोंनि हान्जानि सेंग्राफोरा बेखौ एसे पानिशमेन्ट होनाय जादों आरोखि। दा बे पानिशमेन्ट होजाखांनानै बेयो फिन खिथेर लाफिननो थाखाय जोंनि बे XBLTनि जिथु अफिसमोन, बे अफिसखौ मांसे गैयिनि खाबु लानानै गावसोरनि बाहागिफोरखौ लानानै 2005 सनाव अरबो लागायना होदों। BLT अफिसखौ अर लागायदों। बिनि उनाव एक्सपेल खालामजाबाय। नोंथांमोना साननानै दिनै जाय BLT होननानै दाबि खालामदों बै सोद्रोमाया BLT अफिसखौ सावनाय मानसिया मा धरननि खोथा नांगौ, मा सरित्रनि मानसि जानो हागौ। आं बेखौ नोंथांमोननि
प्रेस मिडियानि गेजेरजों आङो रायजोफोरनि खाथियाव फोरमायबाय जिहेतु गोग्गा होदों जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव बिदि जे बिएलटिआ खौसेथि गैया बिदि जिथु परिचय होनायनि माबा खोथा बुंनो बिथांमोना जिथु दाबि खालामदों आं बिदिखौ खन्दन खालामदों। बेयाव दारेन गयारि होननाय सासे दङ, रोदा बर' दङ, दाहु होननाय दङ। जाय हक टटेलि जिखिनि दङ, जिखिनि बिथांमोना जइन खालामनाय होनदों बिसोर कमप्लिट हार्ड वार्कार नङा। दारेन गयारियाथ' जोंनि ओंखाम संग्रासोमोन बे आरो बिथांमोना दा नङा। मथा मथि मोननै इलेक्सननि आगोल बुङोबाथाय 2010 बिनिफ्रायनो जोंनि दलनि बेरेखा आरोखि 2010 नि इलेक्सननिफ्राय दलनि बेरेखा। थांनाय बारावबो जोंहा बिथांमोना थानानै खामानि मावदोंमोन, किन्तु इलेक्सनाव जेनदों। दिनै फिन बिथांमोनखौनो आरो इउपिपिएल दोलोआव जइन खालामफिननानै मा खोथा बुंनो नागिरदोंथाय, मा जुक्ति देखायनो नागिरदोंथाय बिथांमोनासो मिथिगोन आरोखि। जाय हक खोथाया खोब लाजिथाव जादों। दलखौ सक्तिशालि देखायनो थाखाय बे नंखाय बाखाय जइन सेरेमनि खालामनानै थाखानाय मानसिफोरखौ देखायनाय खोब गोनांथि खोथा बायदि आं सानना लायाखै आरोखि। बेखिनियानोसै।